हाय नोंथांमोननिसिम आं नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ लाना फैबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों नोंथांमोन बे भिडिअआ एन्टारटेनमेन्टसो जागोन एन्टारटेनमेन्टनि मोनसे आं नोंथांमोननो इन्जय बाय डायलगजों मोनसे खिन्थानो सानदों माने ओरैबादि नोंथांनि मेलेमखौ सोलायनो नोंथांनि मेलेमखौ बायदि सानहोनो आं मोनसे एन्टारटेनमेन्ट भिडिअ लाना फैदों नोंथांमोना जुदि बेयाव बुजिनो हायोबा नोंसोर जौगानाय मोनगोन आरो नोंसोर बुजिनो हायाबा बे बाथ्रायाव नोंथांमोना एन्टारटेनमेन्ट होनाय जौगानोबो हाया जानो हागौ जुदि एन्टारटेनमेन्ट होनानै जुदि नोंथांनि गोसोआव आंनि बुंनाय रावा हाबमारो होमबा बे रावखौ नोंथाङा एन्टारटेनमेन्ट सानो ना नोंखौ सानो नोंथांमोना बिजिरबानो जाबाय बेखौनो होनदों आं सासे इउटुब नालाय आं नोंथांमोननो बेयाव एन्टारटेनमेन्ट डायलग होनो नागिरदों ओरैबादि सोर गावखौनो फेमास जानो सानो बिसोर बुजिबाय सोर गावखौनो फेमास जानो सानो जों बयबो सानो जानांगौ खायसे सानाबो जानो हागौ ओरैबायदि मानसिनि गेजेराव सानो जायहा थोजासे गियान गैया मानि थाखाय गावखौ फेमास जानो सानो मानो जौगानायखौ नागिरहरो जायफ्रा गैया बिसोरो नागिरो जौगानायखौ आरो जायफ्रा दङ बिसोर जौगानायखौ नागिरा मानो होनबा बिसोर मोजाङैनो जौगानाय थाखानाय आरो बिसोरो मा नागिरो गावखौ सिं खालामनानै जौगानाय नागिरा खालामो माबोरै गावखौ गिनाय दं मिथिबाय गावखौ गिनाय दं मानो होनबा दंनायखौ लानानै बेखायनो जौगानो नागिरा दा बेखौनो बुंनो सानदों आं नोंथांमोननि गेजेराव साननो गोनां बाथ्रा खायसेफोर माने भिडिअ शुट खालामजानो बानाय दं खायसे भिडिअ शुट खालामजानो लुगैनाय ओमफ्राय ओरैबायदि माबा मोनसे जागोन आङो इउटुबाव आगारजाबा खायसे गियो भिडिअ आगारजानो खायसे गिग्रा दं बेखौसो आं माखासे डायलग होनि खायसे भिडिअ फैनो गिग्रा दं साफायनाङा माना बहुत बायदि रागा जोंग्रा बेफोरबायदि मानसिनि गोसो मानसि दं दै ओमफ्राय खायसेया मोजां मोनग्रा दं माब्रै मोनसे बाथ्रा नोंथांमोना बेखौनो खिन्थानो सानो बेफोरबायदि साननायनि गेजेराव जाय नोंहा इनकाम दं आरो जाय केमेरा शुट खालामग्रायाबो इनकाम दं जाय नोंथाङाबो इनकाम दङ आरो केमेरा शुट खालामग्रायाबो इनकाम दं बेखौ मोनसे लाइनजों बुंदों आङो नोंथांनाव आं मोनसे बुस्थु बायनो थाङोब्ला एग्जाम्पल खोथायाव बुंबाय आं गारि मारुति गंसे बायनो थांदों हा डिलाराव बिनिफ्राय आं गारिखौ केमेरा शुट खालामदों आं गोसो बायदि आंनि जागोनखाय बायगोन नालाय आं केमेरा शुट खालामना आं दिन्थिबाय ओमफ्राय बिनिफ्राय गावखौ मा फेमास खालामनो माने बे रावा बेनो जे जाय कम्पानिखौ नोंथाङा केमेरा शुट खालामनानै बिनि कम्पानिखौबो नोङो मुं खालामना होनाय जायो आरो नोंहाबो मोनसे लाइफ जायो नङा होमबा मा सानना नायदो जुदि जोंनि बर'नि गेजेरफ्रावबो सोरनाबा मोनसे बिजनेस बा इनकाम दं दिनै गावखौ फेमास खालामबा केमेरा फेमास खालामजा खायसे मा सानो केमेरा शुट खालामजानायाव खायसे मोजां मोना खायसे टेनसन रागा जोंग्रा दं खायसे माने मोजां मोनैबो दं बे रावखौनो आं नोंथांमोननो लाना फैदों माने साननो गोनां बाथ्रा नोंथाङा नोंनि इनकामखौ नोंनो इउटुबाव खिन्थाना होयोबा आमोखाया बिदि इनकाम खालामो बेहा फेमास जाबाय बेनाव बेफोरबायदि बुस्थु मोनो होनना नोंनाव फैगोन कास्टमार नोंहा मोनगोन थिग जोंहाबो मोनसे जोंनि इनकामनि थाखाय जों मोनसे साफायदों आरो जाय मारुति कारमोन बेहाबो गावनि कम्पानिखौ फेमास बा दखानखौ फेमास खालामनो हादों नैबे जायो बेखायनो जों सानलाय आजिखालिनि जुगा नलेजनि जुग सानखान्थि जुग गोदान नागिरनाय जुग आरो गोदानखौ हास्थायनाय जुग बे जुगा बेखौनो जेसेबांनो जुगा दावखोलांगासिनो दं एसेबांनो केमेरानि नोजोरजों सोरनिबा खिन्थानाय नोजोरजों सोरनिबा बुंनाय नोजोरजों नोंथाङा फेमास जानो हायो बेनो जादों केमेरा बेनो जादों केमेराया नोंखौ सैथो खिन्थागोन बेखौनो बुंदों बयबो सैथो जा सैथो बायदि थांगोन नोंगौ बिजनेसखौ नोंनो दिन्थिगोन नोंहाबो इनकाम जागोन बयहाबो इनकाम जागोन बेनो मोनसे सानथौनो मोनसे नोंथांमोननि बुजिनो हानाय ओंखायनो बयबो गावनि लाइफ गावनि इनकामखौ फल'सो खालामनांगौ आनफल' खालामना लागोन जों जौगानो हानाय नङा फल' खालामगोन जों जौगानो हागोन बेखौनो नोंथांमोननिसिम नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा बे आंनि सोरां लामा इउटुब चेनेलखौ गोज्जा बेलाइकनाव दाबायना हो आरो लोगोसे अल बेलाइकनखौ दाबायनानै ला आंनि गोदान आपडेटखौ नोंथांमोननिसिम आं मोनसे बेफोरबायदि एन्टारटेनमेन्टबो खालामगोन आरो नोंथांमोनजों हारिनि माखासे जेंना जेंसिखौबो आं सम लाना मोजां फोसावगोन गोजोन्थों खुलुमबाय।